खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। झारखन्डआव सुबुं समाजखौ लाजि फोनांनाय मोनसे मुगैजाथाव जाथाया सोराङाव फैदों। जाय खौरांखौ नोंथांमोना खोनायोब्लानो नोंथांमोनाबो सासे भारतारि सुबुं महरै दुखु मोनगोन आरो गोबां रागा जोंखांगोन जानो हागौ। जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय बादिब्ला स्पेन हादोरनि जरासे हौवा आरो हिन्जावसा पाकिस्तान आरो बांलादेश हादोरखौ टुरिस्ट भिजानि दारै बेरायखांनानै बाइकजों भारत हादोरसिमबो भिजा लानानै बेरायनो थाखाय भारतनि झारखन्ड रायजोसिम फैदोंमोन। जेराव बिसोर सानै जरासे हौवा आरो हिन्जावा झारखन्ड रायजोनि दारै नेपाल हादोरसिम बाइकजों थांबाय थानाय समावनो मोनाबिलि जानायलाय झारखन्ड रायजोनि दुमका जिल्लानि सिङाव थानाय कुमारहाट गामिनि साखाथियाव रावबो गैयै लांदां थावनियाव हरखौ बारहोनो थाखाय मोनसे टेन्ट लागायनानै थायो। थिग रावबो गैयै खाबुखौ लानानैनो कुमारहाट गामिनि सा 7 निफ्राय सा 8सो दुथां सुबुंफोरा हरनि 12 रिंगासो समाव टेन्टआव हाबनानै फरेनार आइजोखौ जुर जुलुमै दिखांना लाना थांनानै हानजायारियै जिनाहारि खालामो। दुथांफोरा आइजोखौ जिनाहारि खालामसे खालामनानै सोलेरारिबो साजा होयो आरो गारनानै खारखोमा लाङो। जाथायखौ मिथिनानै दुमका जिल्लानि पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै गोख्रों नायबिजिरनाय खामानिखौ जागायो आरो जाथायजों सोमोन्दो थानाय सा 4 दुथां सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय होननानै मिथिना मोन्दों। दा खारखोमाना थानाय दुथांफोरखौबो गोख्रों नागिरगासिनो दं दुमका पुलिस बिफाना। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि पाकिस्तान आरो बांलादेश बादि हादोराव जेबो बेबादि जाथाय जायालासिनो भारत हादोरावसो बेबादि जाथाय जानाया जोबोर दुखुनांथाव आरो सासे टुरिस्ट फरेनारखौ बेबादि हानजायारि जिनाहारि खालामनाया भारत हादोरनि थाखाय जोबोर लाजिनांथाव। नखर दैदेननो थाखाय बर' हारिनि बर' फिसाफोरा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनानै सोरबा बुथारजाखोमानाय सोरबाबा लांखारजानाय बायदि जाथायजों दुखु सैनांनाय बेफोर जाथायखौ जों बेसे खोनासंबावनो जायखौ खोनायोब्लानो बिखा गावखाङो। नाथाय बे खेबाव बुथारजानाय बा लांखारजानाय नङा। बे खेबाव ट्रेनजों लामानि जाब्रबथायाव जिउनि जोबथा बुब्लि एबा थैनायजों जुजिगासिनो सासे बर' फिसाया। उदालगुरि जिल्लानि आहमाखा गामिनि रनेन गयारिया नखर दैदेननो थाखाय केरेलायाव रां खामायनो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा केरेलायाव थांबाय थानाय समावनो लामायाव हरखाबै जाब्रबथाय जायो रनेन गयारिया। नखरनि सोद्रोमाया फोरमायथिनाय बादिब्ला रनेन गयारिया केरेलायाव खामानि मावहैनो होननानै गावनि 3 लोगोजों ट्रेनआव थांबाय थादोंमोन। उनाव गाखोबाय थानाय ट्रेननिफ्राय ओंखारनानै गुबुन गंसे ट्रेनआव गाखोनो थांनायावनो हरखाबै ट्रेनजों जाब्रबथाय जानानै गोब्राब जोखोम जायो। जाब्रबथाय जाखांनायनि उनाव चेन्नाइनि राजीव गान्धी हस्पिटालाव थिसननाय जादोंब्लाबो रनेन गयारिनि देहाया दासिमबो मोजाङाव फैयाखै। दा बे खौरांखौ मोनथिनानै रनेन गयारिनि अनजालि बिसि आरो आंगो बिफाजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा दुखुजों मेगनाव मोदै लानानै रनेन गयारिनि थाखाय इसोरनिसिम आरज खालामदों जाहाथे रनेन गयारिनि देहाया थाबैनो मोजाङाव फैयो। खाखि खसाबाव फिन दागो, 3 अफिसारनि रिजार्भ क्लज आरो सासे सासपेन्ड। गासै 4 पुलिसआ फिन दागो फोनांदों खाखि खसाबाव। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा पुलिस बिफानखौ आब्रुथि गोनां खालामनो खावलायनायजों लोगोसेनो आसाम पुलिसनि डिजिपि जिपि सिंह बिथाङाबो आसाम पुलिसखौ दाफामफिननाय आरो गोख्रों खालामनायनि बाथ्रा बुंथिदों। नाथाय माखासे अफिसार आरो पुलिस जवानफोरा गिबि मन्थ्रि आरो डिजिपिनि बुंनाय बाथ्राखौ बुजिनानै मोनाखै बा खेरखेरायाखै। बिनिनो फिथाइ महरै मोनसे थानानि 3 अफिसारआ रिजार्भ क्लज खालामजानायजों लोगोसे आरो गुबुन सासेया सासपेन्ड खालामजादों। बे जाथाया दरं जिल्लानि दलगावआव जानो मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला रां दाबिनायनि अजद मोननायनि उनावनो दरंनि एसपि प्रकाश सनवालआ साजा महरै दलगाव थानानि 3 अफिसारनि रिजार्भ क्लज खालामनानै होदों आरो गुबुन सासेखौ सासपेन्ड खालामदों।
अदेबानि रिजार्भ क्लज खालामजानाय साथाम पुलिस अफिसारखौ दलगाव थानानिनो अ.सि. राजिब बरुवा, ट्रेफिक पुलिसनि एएसआइ मेकनजय कलिता, बेसिमारि आउटपस्टनि एसआइ अनिल सनवाल होननानै सिनायथि होदों। बेराफारसेथिं आरोबाव गुबुन सासे दलगाव थानानिनो एसआइ मानद शर्माखौ सासपेन्ड खालामनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला दलगावनि सासे सुबुङा बिसोर साब्रै अफिसारफोरनि हेंथायै दरंनि एसपिनो रां दाबिनायनि अजद दैखांनाय जादोंमोन आरो बे अजद बादियैनो एसपिआ बैसोर साब्रै अफिसारनि सायाव राहा लानानै बिसोरनि हेंथायै बे साजाखौ होनाय जादों। गुबुन फारसेथिंजाय रायजोआव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाथाय। डिब्रुगड़ जिल्लायाव मैया फुंबिलि समाव सासे पुलिस अफिसारा सासे लाइमोन आइजोखौ गुलि गावनानै उनाव गावखौबो गावनि सार्भिस पिस्तलजों गावनि खर'आव गुलि गावनानै गावखौनो फोजोबस्रांनानै लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादियैब्ला बे दुखुनांथाव जाथाया फुंनि समाव लाहवा ओनसोलनि रुंपुरियाव जानो मोन्दों। थैनाय पुलिस अफिसारखौ नामरुप पुलिस थानानि अफिसार इनचार्ज एबा अ.सि. अनुपम गवाला होननानै सिनायथि होदों। अ.सि. गवालाया गावखौनो गावनि सार्भिस पिस्तलजों गावनानै जिउ फोजोबस्रांनानै लाबाय आरो सासे लाइमोन आइजो बिष्णुप्रिया लाहन गगैआ गुलि गावजानानै बे जाथायाव गोब्राबै जोखोम जानो मोन्दों। जायनि थाखाय अ.सि. गवालानि गुलि गावनायाव बिखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जायो। मख'नो गोनांदि थैनाय अ.सि.नि गोथै देहाखौ रुंपुरिया जायगानि बिपुल गगैनि न'निफ्राय बोखांनो हादों। उनाव बे जाथायखौ खौरां मोननानै डिब्रुगड़ पुलिसआ जाथायसालियाव सौहैनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैनायखौ नोजोर होनानै गावबा गाव राजखान्थि दोलोआ गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो बायदि समाव बायदि हाबाफारि लाबोबाय थानायखौ जों नुनो मोनबोबाय थानाय जादों। बेबादिनो मैया मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि बरंगाजुलि सत्रआव बिटिआरनि दरथाम जिल्ला फारियै उदालगुरि, तामुलपुर आरो भेरगाव जिल्ला आफादनि आइजो दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे आइजो दैदेनगिरि लोगो हमलायनाय हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आइजो गांखं दैदेनगिरि थामहिनबा आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, गाहाय नेहाथारि हेलेना स्वर्गियारि बिथांमोनजों लोगोसेनो दरथाम जिल्लानि गोबां दैदेनगिरि आरो इउपिपिएल दोलोनि आइजो सोद्रोमाफोरा हाबाफारियाव नुजाथिफैनानै बाहागो लायो। थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो अंगनबादि मावफारिया हेफाजाबगिरिफोरा दान बान्था बांहोनांगौनि दाबिजों दाब दाब गुबुन गुबुन जायगाफोराव सोमावसारबोनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो उदालगुरि जिल्ला कलाइगावआवबो अंगनबादि मावफारिया हेफाजाबगिरिफोरा गोख्रों सोमावसारनानै आसाम सरकार हाय हाय, अजन्ता नियग हुसियार, बिजेपि सरकार हुसियार बायदि स्लगान होनानै अंगनबादि मावथिफोरा कलाइगाव जथाइ गथ'सा जौगाखां बिबानगिरि मावफारिखौ अख्रां गंसे गोमसारनाय बादि गोमखांहोयो। रायजो सरकारा स्किमनि उनाव बायदि स्किम जाबसिनदों एबा लादों, नाथाय अंगनबादि मावफारिया हेफाजाबगिरिफोरनि बेथनखौ बांहोआखै। बिनिखायनो रायजो नाङैनो दान बान्थाखौ बांहोनो थाखाय गोख्रों सोमावसारनानै मैया कलाइगाव जथाइ गथ'सा जौगाखां बिथांखिनि मोखाङाव अंगनबादि मावफारिया आरो हेफाजाबगिरिफोरा गोख्रों सोमावसारनानै बुङो दि फैबाय थानाय समाव बिथांमोननि दाबिखौ मानिनानै लायाब्ला गोलाव सम सोमावसारबाय थागोन आरो आसामनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि अजन्ता नियगनो भट होलिया होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों। गेलेमुआव बर' फिसा आसाम पुलिसनि देरहासारनाय। महाराष्ट्रनि नागपुराव खुंजानाय अल इन्डिया पुलिस गेम्सनि टेबोल टेनिस बादायलायनाय आयदायाव बर'नि फिसा बारदि बर'आ मोनब्रै मेडेल देरहासार जाबोनो हादों। देरहासार जाबोनो हानाय बारदि बर' बिथाङा गावनि मुंखौ आसाम पुलिस बिफाननि डायरियाव गोजौ मान लानो हानायजों लोगोसे बर' हारिनि गेजेरावबो बाख्नायथाव आरो गोजोनथावै हारिनि मुंखौबो लाखिनो हादों। थारैनो गोजोनथाव बाथ्रा दि बिथांनि देरहासारनायखौ रायजोनि डिजिपि जिपि सिं बिथाङाबो साबायखर बावहरदों।
रायजोनि जायखिजाया सोरखारि अफिसफोराव मोनाबिलिनि समाव मोब्लिब थानाय नंलिया। दानिफ्राय रायजोनि गासैबो सोरखारि अफिसनि मोब्लिब फोनांजाबनायखौ मोनाबिलियाव दाननानै होनाय जासिगोन। आसामनि गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला मोनाबिलि 7:30 रिंगानिफ्राय रायजोनि गासैबो सोरखारि अफिसनि मोब्लिब फोनांजाबनायखौ दानसिगोन होनना गिबि मन्थ्रिया मैया गुवाहाटी नोगोरमायाव टेक्स भवन बेखेवनाय हाबाफारियाव फोसावनानै होदों। मिथिहोनाया गोनांदि रायजोनि गं 232 सोरखारि अफिसफोरा मोब्लिब फोनांजाबनायनि राहा खालामनानै होदों सोरखारा। नाथाय दानिफ्राय बै अफिसफोराव मोनाबिलि समाव मोब्लिब थानाय नंलिया। अदेबानि सोरखारि मावफारियाफोरा मोनाबिलि 6 रिंगानि उननिफ्रायनो अफिसाव थानो गोनांथिबो जानाय नंलिया एबा गोनांथि गैया। एखनब्ला हराव बांसिन सम थानायनि सोलायै फुङाव थाबैनो आरो 1 घन्टानि सिगांनो अफिसाव फैनो खावलायदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि मोनाबिलि 7:30 रिंगायाव रायजोनि गासैबो सोरखारि अफिसाव मोब्लिब फोनांजाबनाया बे बारनिफ्राय अट'काट एबा हारसिङैनो दानजासिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।